Hai logoफोर खुलुमबाय आंनि चेनेलखौ बरायना बावनो थाबाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर दिनै आं बहा थांदों साथाम मोनानो बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअ नायलांबाय थादों आरोना लोगोफोर गामिनि एलपि स्कुलाव खामानि मावनो थांनो हादों आरोना लोगोफोर गार्जेनफोरखौ लेंहरदों सार मेडाममोनहा खामानि मावनो बेनिखायनो आंबो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जोंहाबो बिदानि फिसाजोखौ सोयो नालाय गामिनि स्कुलावनो मा खामानि मावनांगोन एसे देखायलांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादों भिडिअखौ नुथारसै आरोना लोगोफोर स्कुलखौ माला फैया बिसोरलाय मोनफैबाय स्कुल मोनफैबाय बिखिनिल' जाहैबाय फैजोबाखै ने बिमाफोर आंबो मावसै सिखाय गिदिर नांगौमोनलै मना बिमाया माबायदि लादों मावना हो आया नोंसोर बावनो फरायलायदोंमोन नामा नैबे बेयावनो फरायदों आरोना जिब'आ बेवहायनो फरायबाय ओमफ्राय गामियावनो हाबा जादों जाहैदों बियो जारलासो एसे मावनोसै आरोना लोगोफोर नै बिबाजैया हासुलानो थाखाय हा अबेयाव ए नालेंखरजों साबसिन जायोना लोमजोब्बाय सिखा लालायनाय खदाल लालायनाय मावथि नुथारखायो खोमा जोंखौने लोगोफोर मावथि गोजाखायोहाय जों दिया अनसुमा नै होननालाय मेडाम बैथिंबो हाग्रायावनो दासो जादों दे आरामनो नै आं बारा बुजियासै आदा मा होनखो नोङो गथ'फ्रा फुनांबाय दे फुद' सार मेडाम सिखा गिदिर नांगौमोन खोमालै बाजै लानाया इयो एसे लाबाव नांगौमोन मावना हो दाबो फैया माखासेफ्रा फैबावनांगौ दं सुखांबाय फोसाबखांबाय दासो आराम मोनलायबाय आथिं आखाइ सुबाय मानो दे खाफाल सुनानै ला बरिया नुखायो दा कालारजों अरथारदों जोंबो बेयावनो फरायनो मोनदोंमोन आरोना बैथिं अफिस दं हा
गायग्रा जासिगौमोनथ' बैथिं अफिस दङ खामानि मावखांनानै दसे जिरायबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय